बेनाम एसपीआ मोनसे कम्बिनेशन मेडिसिन आरो जोङो बे मेडिसिनखौ सानाय सुनायावहाय बाहायनाय जायो। हे एवरीवन, वेलकाम बैक टू मोननि चेनेलावहाय गासै नोंथांमोनखौ फिन खनसे बरायहरनाय थाबाय। आं दिनै फिन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ माने सायाव जागोन। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड दङ बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। आं दिनै रिभिउ खालामगोन बेनाम एसपीनि सोमोन्दै। जा एसे मिथियो बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनानै होगोन। आरो बे मेडिसिननि कम्बिनेशनानो जाहैबाय एसिक्ल'फेनेक IP 100 mg, प्रेस्टामल IP 325 mg आरो सिरियास पिप्टाइडस 15 mg। आरो बे मेडिसिनखौ दिहुननाय कम्पानिनि मुङानो जाहैबाय बन्दिता कम्पानि आरो बे मेडिसिनखौ दिहुनदों 2021 आवहाय आरो बेनि एक्सपायार डेटआ थांगोन 2023 आवहाय आरो बेनि दामा जाहैबाय 75 रुपिस। आरो जोङो बे मेडिसिनखौ बायनोब्ला मेडिकेल फार्मासियाव एभेलेबल मोनगोन। आरो बेनाम एसपी टेब्लेटखौ एन्टिपेराटिक मेडिसिन हिसाबै बाहायनाय जायो। बेनाम एसपी टेब्लेटखौ एसिक्ल'फेनेक, प्रेस्टामल, सिरियास पिप्टाइडस बे मोनथाम कम्बिनेशन लोगो नांनानै बानायनाय जादों। बे बेनाम एसपी टेब्लेटखौ जोङो मा समाव बाहायनाय जायो होनोब्ला जेब्ला जोंनि देहा सिङावहाय सिंस्रि जरा, खामि जरा, आथिं जरा बेबायदि जरायावहाय जोङो जुदि सायोब्ला सागानो थाखाय बे बेनाम एसपी टेब्लेटखौ जोङो बाहायनाय जायो बा जानाय जायो। आरो जोङो बे बेनाम एसपी टेब्लेटखौ जोङो जानो हाबावो खर' सानाय, लोमजानाय, गोदोना सानाय, खोमा सानाय, मोदोम सानाय बेबायदि सानाय सुनायाव जोङो सागानो थाखाय बे बेनाम एसपी टेब्लेटखौ जोङो जानो हायो बा बाहायनो हायो। आरो जोङो बे बेनाम एसपी टेब्लेटखौ जोङो जानो हाबावो माब्लाबा समाव जुदि अपारेशन जुदि जायोब्ला सागानो थाखाय बे टेब्लेटखौ जानाय जायो बा बाहायनाय जायो। आरो जोङो बे टेब्लेटखौ जानो हाबावो माब्लाबा समाव जुदि एक्सिडेन्ट जानानै जुदि सानाय सुनाय जुदि जायोब्ला बे समावबो जोङो बे टेब्लेटखौ बाहायनो हायो। आरो माब्लाबा समाव जुदि जोंनि मोदोमा बा आथिं आखाइफोरा जुदि बुयोब्ला बुनायखौ सेमहोनो थाखाय बे बेनाम एसपी टेब्लेटखौ जानाय जायो बा बाहायनाय जायो। बेनाम एसपी टेब्लेटखौ ओंखाम जाखांनायनि उनाव फुङाव गरसे आरो मोनायाव गरसे 2 टाइम जानो हागोन। आरो बे बेनाम एसपी टेब्लेटखौ जुदि जानानै साइड इफेक्ट जादों अब्ला जानो हागौ गोबानाय, खिनाय, एलार्जि, मोदोम माननाय, खर' गिदिंनाय, उन्दुनो ओंखारनाय, उदै आलौनाय बायदि बायदि जानो हागौ। बेबायदि जुदि जायोब्ला थाबैनो स्टप खालामनानै डक्टरनि फारसे नोंथांमोना देखायबानो जाबाय। आरो बे टेब्लेटखौ जानायनि सिगां बि केयारफुल। जायफोर प्रेगनेन्ट आरो लिभारनि प्रब्लेम बा किडनिनि प्रब्लेम बिथांमोना बिना ट्रिटमेन्ट खालामालासिनो माब्लाबाबो जानाङा। फार्स्ट टाइमाव डक्टर देखायखांनायनि उनाव इस्तेमाल खालामबानो जाबाय। आरो बेनाम एसपी टेब्लेटखौ जायफोर निसा लायो बा जुमाय लोङो बिथांमोना बे टेब्लेटखौ जायोब्ला जुमायनिफ्राय गोजानाव थाबानो जाबाय। आरो नोंथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामो बेनाम एसपी टेब्लेटखौ जानायनि सिगां फार्स्ट टाइमावहाय डक्टर देखायखांनायनि उनाव बाहायबानो जाबाय बा जाबानो जाबाय। स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो फैबाय थानाय भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन। लाभ इउ अल, बाय बाय।